न'निफ्राय हिनजाव गोदान नामा नोङो ओंखारनो जागानि ओरैनो हालाय मानसिया नोंथांमोनखौ फिन खेबाव जयदेव ब्रह्म इउटुबाव बराय हरलायबाय ओमफ्राय नै निउ गोदान ब्लग लानानै फैलायबाय आरो गाइस इन्टारेस्टिं मोजां मोनोबा गावसिनानै होदोलाय लोगोफोर ओमफ्राय नायलांबानो जाबाय नोंथांमोना मोजां मोनोबा इन्टारेस्टिं मोनोबा नायदो जों सालबारियाव दिनै हिनजावफोर नायनोसै गाइस ना फंबाया होलायबाय जोंना आसोला नाहरलाय आसोलसो रिसपेक्ट दंबावो बेना साइकेला आंना बोराय रायखा साइकेला सुगै पूरा हिबि जालांगोन दे धामाखानो चलो नायलांबानो जाबाय भिडिअखौ एखेबारे खबरफ्रा कमेन्टआव हरदोलाय गाइस सोर सोर मोजाङै दङ कमेन्टआव बुंदोलाय मोजाङै नायदोलै मानसिया गाइस अखासो हाबाय थानाय जादोंलै गाइस नाहर अखा हाबाय थानाय जादोंना अखा हानानै बिदिनो जाजोबलायबाय दा लोगो सासे दंबावो लोगो सासेखौ जोङो लोगो सासे दंमोन ना लोगो बै सामागुरिनि नोंसोरथ' ब्लगाव नुबाय थाखायो ओमफ्राय भिडिअखौ एखेबारे मोजां नायलांबानो जाबाय ओमफ्राय खबर सबरफ्रा कमेन्टआव हरदोलाय गाइस सोर सोर मोजाङै दङ कमेन्टआव बुंदोलाय माबायदि दैस्लं जानो सोरनिबा हाबा जालांसिनो हरा हा सामागुरिनि दालां मोनबाय गाइस मान खोनांगौआनो दं फंबाया होलायबाय जोंना आसोला आंनि आखायाव गानग्राखौ नाहरलाय आसोलसो रिसपेक्ट दंबावो बेना साइकेला न'निफ्राय हिनजाव गोदान नामा नोङो ओंखारनो थ' ओंखारथ' सालाय ओइ नायदो जा फाग्ला बियो मिथिबाय जोंखौ फन हरनानै लिंहरनानै लोगो सासेयाबो गैया मिथिबाय बेथ' हिनजाव बायदि उन्दुनानै दङदां जार गाइस नाहर फुरा गोथां सिख्लाफोर लोगो मोनगोन थांग्रोनि आरो दे बे साला सैमाखौ नेनानै नायलाय जा फाग्ला बियो मिथिगोन जागानि ओरैनो हालाय मानसिया ओरैनो हर साइकेलजोंसो जोंना गाइस साइकेलजों फुरा हिबिखा नोंहा ब्लग बानाया नै आसोलाव देजारबाव मालाय साइकेल गारिजों लागुलायनानै आर्मि गाइस आर्मि मोनदों ओंखायनो जोंनि थाफानो नागिरा बेयो सेल्फि लायनो गाइस सेल्फि नायदो फट' लानो फैदोंना फैयाखैब्रा मानसिफ्रालाय दिनैलाय जोंनि दिनावबा फट' लानो फैगोन ना फैयाखै आरनाय जाबाय जरा जोब जोंहानो गैया बे फैनाय माने बे खाथियाव जों नंखायनो ओरै दोरोदसै सासे गोजामबावाखै जाथिया जोंना खानाया लाजों मागुरबारि जायगाया बिदिसो मैना जानायलाय नायदो हारसा हाखरबारि मोनबा हाखरबारि मा गामि मोनखो हाखरबारिनि एसे बारबायथ' आसोल हाखरबारियानो साहा बागानाव दा फट' लायसै जोङो ओइ सालबारियाव ओमफ्राय भिडिअखौ हरै थांनानैबो फोजोबनो हायासै बेनिफ्राय नैबेनिफ्राय फोजोबबाय भिडिअखौ ओमफ्राय मोजां मोनबा लाइक शेयार गावसिनानै होदोबानो जाबाय टाटा बाय बाय।